Saya लोगोफोरजों मोनफैबाय बरगामियाव माने बरगाव आरो ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय था আমার এই ভাজি দৃষ্টি কৰাত যাতে আমাৰ ব্লক চেয়াৰমেন মোৰ বন্ধু ৰিহা বৰদলৈ ডাঙৰীয়াই সহায় কৰিব বুলি মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু লগতে আমাৰ মদ বিলনী জেমছ ফালৰ পৰা জাৰুমোহন দৈমাৰী আৰু লগতে আমাৰ ভলটক বৰা लोगोफोर তোমালোকতো জনাব बेहायबो बरगामि होनो आरोना बेहायबो माने मागो এই কামটো পৰিচালনা কৰি যাব বুলি মই जा सारमोन दङ অনুৰোধ জনাইছোঁ बेनाबो न' बानायदों आरो ओमफ्राय बे जायगायाव मेजि बानायदों আমাৰ অতিথি আহিছে অলপ বহিবৰ কাৰণে অলপ জাগা অলপ দিয়ে सारा माने सारमोननि गामियाव फैदों आरो एसे भिडिअ बानायनो ओमफ्राय मागो बिहु मानगोनां सार गोजोनबाय नोंनिसिमबो गोजोननाय हामलायबाय देग्लायनि नैबे दमासि गोदान बोसोरनि एबा भेलाघर जानाय सोलियाव जाहाथे आं गुरैयै खावलायनाय थायो दहायसो सिगाङाव एसे बुंलांनाय जाहा आफादगिरि एबा नेहाथारिया फंसे बुंलांदोंमोन बेखौनो आं फंनैसो बुंनो नाजादों मानोना होनब्ला नोंथांमोना मा होनो सार बेखौबो आं मोजाङै मिथिया माने इग्ल' सिस्टेम आरो ना कमप्लिटलि इग्ल' नङा जों एसे हाबजागोन ना रायजोफोरा नुदोंखोमा जोंनिनो हजाय जिल्लानि दुलाराय बर' फरायसालि आफादनिनो बिथाङा अरन बसुमतारी इउटुबार नोंथांमोना नायना ला अरन बाग्लारि जायगाया बरिया आरो ना बेहाय माने बाथ्रा जोंनि मागो फोरबोनि थाखाय बिदि न' बानायनानै माने मागो जानाय जायो आरो नोंथांमोना नायबाय था उनाव नै दा संनाय खावनाया फैदो बेजा जाबाय जोंनिनो सार माने ब्लकनि চেয়াৰমেন सार आरो सार অলপ দুআষাৰমান ক'বলৈ অনুৰোধ জনোৱা হ'ল আপোনাক মাঘৰ বিহুৰ আজি আপোনালোকৰ ইউটিউবৰ চেনেলৰ জৰিয়তে সমগ্ৰ অসমবাসী ৰাইজক ভোগালী বিহু তথা মাঘ বিহুৰ হিয়াৰ পৰা শুভেচ্ছা আমি বৰগাঁও ৰাইজৰ হৈ শুভেচ্ছা জনালোঁ আৰু আমাৰ প্ৰতি বছৰৰ দৰে পূৰ্বপুৰুষে যেনেধৰণৰ নীতি আৰু নিয়মৰ দ্বাৰা আমাৰ ভোগালীৰ এসাঁজ মানে ভোগালী বিহু উদযাপন কৰে ঠিক তেনেধৰণে আমি আজি বৰগাঁৱৰ ৰাইজেও আৰু সমগ্ৰ ডিমৰু পথাৰবাসী ৰাইজে আজি এনেকৈ গাঁৱৰ সকলো বুঢ়া বেঠা ল'ৰা ছোৱালী ডেকা গাভৰু সকলোৱে মিলি একগোট হৈ আমাৰ এসাঁজ সকলোৱে মুখ চুৱাচিকৈ খোৱাৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰা ছাৰলৈ ধন্যবাদ বহুত বহুত দুআষাৰমান কোৱাৰ বাবে থেংক ইউ इजा माने इजा सार माने आयं जायो आंनिनो बिथांखौबो फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय मागो दमासिनि गिबि गिबियावनो आङो बयनिसिमबो गोदान बोसोरजों लोगोसे मागो दमासिनि खुलुमनाय जासिबाय थ' जोङो सिगांनिफ्रायनो जिथुनिखि जोंनि परम्परागत गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौखौ लानानै जोंनि आइ आफा बोराइ बेन्थ'फ्रा जेरैबायदि मागो दमासिखौ गावनिनो होननानै ट्राइबेल माहारिनि बे मोनसे जोंनि परम्परागत बे मोनसे नियम जों बोसोरे बिदिनो मागो दमासिखौ जों बयबो गामिनि जाति धर्म बर्ण निर्बिसेखे जोङो जोंनि बे बर' गामियाव जों जाबोगासिनो दङ आरो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो जिल्ला हिसाबै बा गावबागाव जायगायाव जाबोबाय थादों जोंबोथ' बिदिनो जोङो जोंनि गामियावबो जोंनियाव बिभिन्न जाति जनजाति उपजाति गासैबो जों जयैनो गोरोबनानै बेबायदिनो जों अमा आरो बिदिनो लकेल दाउ बेबस्था खालामनानै बेनिफ्राय बायदि बायदि मैगं गोथांफोर दङ बिदिनो जों मोजाङै जायै लोङै जों फुरथि खालामनानै जों बोसोरै बे जिथुनिखि भीष्म राजानि मोनसे सार्द फोरबो बे भीष्म राजानि सार्द फोरबोखौ जों बिदिनो खुंबोदों आरो दिनैबो जोंनि बेबस्थाया बेनो जों बावनाय जोंनि गथै बिमा बिफा गथ' गथाय बिदा फंबाय गासिबो जों ज' जानानै जोंनि बे बोसोरिकिया जिथुनिखि भीष्म राजानि सार्द बेखौ जों मागो दमासि हिसाबै जों फालिनानै जों बिदिनो जाबाय थादों आरो जों बिदिनो गाहामैनो गाहाम जोंनि रायजो राजाफ्रा जाबाय थायो होननानै आं बेखौ फोसावगोन आरो आयंनिसिम गोजोननाय थाबाय मागो दमासिनि एसे फोरमायनायनि थाखाय दा जों नायनोसै माने इजा ओंख्रि एंला संगासिनो इजा ओंखाम संदों ना आदा इजा ओंखाम संदों आरो बेजा लाब्रा जायो ओमफ्राय इजा अमा बेदर संगासिनो आदा मोनानो संगासिनो आरो
आदा मोननैसिम मागो फोरबोनि गोजोन माने खावलायनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ बिदिनो आरो दा आं एसे रायजोफोरखौ दिन्थिनि बिजा ओंखाम संनाया दंखायो ओमफ्राय आरो इजा अमा बेदर अमा बेदर लकेल दाउ एकदम फ्रेश एकदम लकेल दाउ फ्रेश लकेल दाउ आरो बिजा अमा आरो बिजा बे सबायजों गोथावथार जागोनलै बे सबायजों आरोना बरिया स्पेशल ओमफ्राय बैथिंजाबो एसे दा एसे रायजोफोरखौ देखायनोसै रायजोफोरखौ एसे देखायो इजा जाबाय रायजोफोरा जिरायना दङ नोंथांमोना नायनो हागोन रायजोफोरा गासिबो जिरायजोबना दङ मागो फोरबोनि एसे बारजोंनो बेहायनो जोंनि हदाय जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि आयंखौबो फंनैसो मागोनि एसे माने मेनसन खालामनो होननाय जाबाय आयं खुलुमबाय दिनैनि जिथु बे हाबाफारि बर' गामियावनो जादों लोगोसे बिथां फरेन बर'खौबो इउटुबाव चेनेलनि लाबोनायखाय बिथांखौ साबायखर बावहरदों मानोना बे जाबाय भीष्म राजानि मोनसे आयद्य सारद होनना बुङो बेखौ भीष्म राजाया थैयैनि सिगांनो बे सारदखौ खुंलांदोंमोन रायजो इजा आदामोना मोजाङानो दंना नायनो हागोन मागोनि एसे एफ्ले नारजिजों अमा बेदर ना दे हेपी माग भोगाली बिहु दे खायथाव आपनालोके इजा दंजोबो नै इजा महिलाफोरा जिरायगासिनो आरो बे आयंखौबो मागो फोरबोनि एसे फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय मा बुंगोन आं दा बुंनोबो रोङा आं जोंना बे दमासियाव मागोआव जों रायजोफोरा मा बिदिनो बोसोराव खनसे बिदिनो पिकनिक जायो जों बेलागुर होनो जों बेलागुर बिदिनो अमा जाया दाउ जाया अमा जायो जोंना बिदिनोसै दे आयंनिसिम गोजोननाय थाबाय फंनैसो बुंनायनि थाखाय बिदा दङ मादैमोन दङ आरो दा आं जुमाय लोंनायखौ लाखि दे जायो रायजोफोराबो दङ रावबो जुमाय लोङा बेयाव इफले खुৰীয়ে কিবা ক'ব বোলে লোকেল চৰাই ন খুৰী হয় দে ইফলে আৰু চাই লওক আপোনালোকে ইফলে মানে মাংসটো পৰা নাই আৰু বাইদেউ তাৰ অলপ দুআষাৰ মাৰিছো আমাৰ মাইনাও দুবলি LP স্কুলৰ বাইদেউগৰাকীক দুআষাৰমান ক'বলৈ জনাব মানে বিহুৰ বিষয়ে মই আজি ভোগালী বিহুৰ শুভেচ্ছা সকলো ৰাইজলৈকে জনাইছোঁ আৰু আমাৰ ভাইটিলৈকো মই আজি ইয়াত উপস্থিত হোৱাৰ বাবে দেখা পাই নথৈ আনন্দিত হৈছোঁ সকলোৱে যাতে নতুন বছৰটো ভালে কুশলে দিনটো পাৰ কৰে আৰু সকলোলৈ সুদিন কঢ়িয়াই আনে ঈশ্বৰে সেইটোৱে প্ৰাৰ্থনা কৰোঁ বাইদেউলৈ ধন্যবাদ থাকিল দুআষাৰমান কোৱাৰ বাবে এইফালে ৰাইজসকলে অলপ বহি আছে तो लोगोफोर बे बरगाव गामिया मेक्सिमाम 100नि खाथियावनो दं नामा नखरा बहुत गिदिर रायजो होननांसिगोन बेहाय दिनै मागो फोरबोनि गाजा गोमजायै गासै रायजो राजाया माने बोथिसे जानो थाखाय माने बे प्रग्रामखौ खुंनाय जादों आरो माने भीष्म राजानि सारद इनडाइरेक्टली होनजायो आरो इनडाइरेक्टली आरो ओरैनोथ' पार्टि जानाय बोसोरै फालियो आरो फालिलांबाय थानांगौ आरो फालिलांबाय थागोनबो बर' हारिया दिनैनि बे बेलासे समाव बरगामिना बरगामि मागो जानाय जायगायाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आं फैनाया सिदाबारियाव फैदोंमोन सानैसो आयंआ बेहाय लिंहरनायखाय आं खोथा गारनो हायियाव फैबाय जोबोद मोजां नांदों फैनानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मागो फोरबोनि गाहाम हामलायनाय थाबाय जिहेतु आं मोजांनो मेथाइखौ खननो रोङा थेवबो आं खननोसै आरो Masima
सना नों जादु आंनि जादु सना नों जादु आंनि जादु आंजों समायफैनाय आंजों रमायफैनाय गुफुर जादु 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 सना नों जादु आंनि जादु सना नों जादु आंनि जादु आंजों समायफैनाय आंजों रमायफैनाय गुफुर जादु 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 लोगोफोर बरगावनिफ्राय जों बिदाय लाबाय हेगारथारामोन आरोना मेथाइ खनबाय दोंनैसो ओमफ्राय एसे मोसाहोबाय ओमफ्राय सनमान होबाय आरो आर'नाइजों गोजोननाय थाबाय जोबोद गोजोननाय थाबाय दा न'आव थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे सापर्ट खालामबानो जाबाय दिनै भिडिअ एसेसो थाबाय